मानसिखौ नायनानै माबायदि नुदों बर' बायदि नुदोंना नुवाखै मानसिखौ नायबाथ' एसे बर'नि स्टाइल नङा मानसिखौ नङा होमबा ना एसे बेलेग नुयोना बेलेग एक्चुअलि नोंना नोङो मामार नोंना टाइटेला जोंना नार्जारि नोंना मिसेसआ मिसेसआ जोंना माबा सिगांना नरमोन नर ओमफ्राय दा उननिया सिन्थे हामा सानै वाव नोङो ओमफ्राय बेसेबां सनाव बे जायगायाव फैनाय नों जेनेबा बर' गामिफ्राव फैनानै मा खारननि थाखाय फैनायमोन नोङो बे समाव जों उन्दैयाव फैनायथ' उन्दैयाव फैनाय माबाफोर रिजनफोर दङ नामा फैनायनि माने जा बोराय बुरियाव फैबायबा बेयावनो फैखानाय माने बरगाव थांदोंमोन ना आदसा बेनिफ्राय बेखौ मानि थाखाय नारें जान होननानै गामि दोननाय बे दैनि नामानो नालायानो नारें जान गावसोरनि नामै दोनदों आरो गावसोरनि नामै नारें जान होननाय बुस्थुआ मा जायो नारें जानाया माने नारें माने मोजां साफा दैया आरो जेनेबा साफा दैया माने साफा गोजों नारें माने गोजों हेल' लोगोफोर नै आं फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै आङो दायो दंथ'यो नै जोंनि तराजान तिनालियाव आरो ना उनाव गासिबो खोन्थागोन जों फार्स्ट टाइम आङो दायो अबाव दं नै ओरैबायदि गरम मानसिफोरा अबाव थागोन अबाव मागोन खुनु माने माबायानो गैया मा होनो गरम थाखाय आरो सोरबाबा माने ओरैजाय साइडआव जिरायदों सोरबाबा माने ज' जिरायना दङ सोरबाबा आरो अबेबा ओरैजाय दैमा सैमा दुगैलाबायना थांदों आरो आं मोनसे दानि खोनाबावबाय ओरैजाय जोंहा ओरैजाय जवारामपुरनिनो आरो सासे माने जियातल दैमायावहाय दुगैनो थांनाया 12 बोसोरनि गथ' होनना बुंदों बिथांमोना दुगैनो फैनायाव माने दैयाव गब'नानै सासे माने जिउ खहा जादों होननाय खोनादों आङो बेसेबां हसा बेसेबां मिसा आं नुवाखै जायखिजाया खोनानाय जादों आरो खोनानाय माने खोथाया जाबासो बुस्थुआ माने जाबासो खोनायो नालाय निस्सय माने नंमारगौ जानांगौ ओमफ्राय जोङो दायो मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरो जोङो सानैजों थांगोन बेवहाय माने मोनसे फिसा प्रग्राम दंनो आरो बे प्रग्रामखौ आं नोंथांमोननो खोन्थालांसै आरो बेयो जाहैबाय मा मानसि आरो मा हारिनि मानसिनाव जों थांगोन बेखौबो एसे खोन्थालांसै आङो दायो आङो जोंनि तिनालि बेखौ एसे खोन्थालांसै मानसिनि दखानिया दंबाबो ओरैबायदि गरमाव माने गिसि सिबनानै नै ओरैबायदि गरम नालाय सासे सिङाव जिरायना दङ सासे ओरैजाय नै सोरबा ओरैजाय सोरबा गथ'फ्रानो बल लानानै सोरबा ओरै साइडआव सोरबा ओरैजाय साइडआव माने ओरैबायदि गरम नालाय बोथोरखौथ' मिथिखायो गरमा माबायदि खिन्थु दिनै एसे जोमैया फैहांदों अखा फैनो हागौ एसे खोन्थाबाय आरो नै एसे रायज्लायगोन र' आं बे दखानिजों কেনেকুৱা লাগিছে ঠিকই লাগিছে ভালে লাগিছে কেনেকৈ লাগিব গৰমটো কেনেকুৱা লাগিছে বিৰাট গৰম কেনেকুৱা বিৰাট বহুত গৰম আকৌ সহ্য কৰিব নোৱাৰে সহ্য কৰিব পৰা নাই কি ফেন আছে নাই ফেন আছে লাইন নাই ফেন আছে লাইন এনেকুৱা বতৰত যদি কাৰেণ্ট যদি নাথাকে কেনেকুৱা কি বুলি ভাবে আপুনি কি বুলি ক'ব লাগে ক'ত যাম কি কৰিম লাগি যায় কি বুলি ভাবে আপুনি তাকেইতো ইমান খং উঠে পইচা ল'বলৈ সময়ত পুৰাকৈ লয় সিহঁতে আকৌ এতিয়া ফেন বিলাক ৰাতি হলেও নিদিয়ে দিনত হলেও নিদিয়ে কিমান গৰম আছে আজি একদম দোকান ভিতৰত আৰামছে বহি আছে যে আপুনি আৰাম হৈছেতো কিমান আৰাম হৈছে ময়ে জানে ইমান গৰমত ঘামচি উঠি নাই অৱস্থা মানুহৰ এইবিলাক কি হৈছেনো পুৰা ঘামচি উঠি পেলাই আচ্ছা नै जोङो बेजों थांसिगोन आरो ओइ क्या रे बाबा इतना गर्म में क्या खेल रहा है नै ओरैजाय माने गरम नालाय दखानियानो गैया माने गरमखाय दखानियानो गैया अबेबा जिरायनासो दं मानसियानो दखानिया अबाव जिरायबा माबायदि सुबिदा जागोन अबाव थाबा माने थान्दा मोनगोन बेबायदि आरो गरम जोङो दायो मोनसे जायगायाव थांनायाव थानायनि फेसिलिटिफ्रा माबायदि बेखौबो एसे खोन्थालांसै जाहैबाय बियो आं दहायनो खोन्थाखादों नङा होमबा जोङो माबायदि जायगायाव थांगोन आरो मा मोनसे प्रग्राम दङ बेबायदि गरमाव बे प्रग्रामखौबो एसे खोन्थालांसै ओमफ्राय जोङो थांखांनायनि उनावसो नोंथांमोना बुजिगोन आरो नोंथांमोना आंजों थांफाबाय थादो लाइनाव लामाखौबो एसे खोन्थालांसै आङो जायगाफोरखौहाय चलो बिदिबा थांबाय थानोसै लेट्स गो आङो दायो गारि सिङाव हाबबाय बोथोराथ' ओरैबायदि गरम बोथोरनि कन्डिसनखौ बुंबाथ' सोबबो मिथिखायो जानांगौ नङा होमबा नै माने गरमनि थाखाय मा जायो मानसिफ्रा आं दानिसो माने नोलोबारि टाउनाव थांनानै फैबाय नोलोबारि टाउनाव माने मानसियानो गैया मानि थाखाय मानसि गैया होनना बुंबा माने गरमा जे ओरैबायदि गरम माने न'आव थानानैबो सान्ति गैया बा अबेबा मोनसे जायगायाव थानानैबो सान्ति गैया बा जाबाबो सान्ति गैया बा अबेबा मोनसे जायगायाव थाबाबो माने खुनु सान्तियानो गैया बेनिखायनो मानसिफ्रा मा जायो सोरबा माने अबेबा हाजोआव थाङो सोरबा अबेबा हाजोआव थांना माने दैमायाव माने बिदिनो गोजोमनानै थाबाय थायो
जोंना जाहैलायबाय माने जेसेबां माने बोथोरा मोजांब्लाबो जोंनि नैबे जायगायाव आरो कारेन्टआ ओरैबायदि प्रब्लेम दानि नैबे सासे दखाननि मानसि आं रायलायदोंमोन बिथाङा माने बेबायदि बोथोरावनो जुदि कारेन्टआ जुदि फैयाब्ला ओमफ्राय ओरैजाय एसे अखा एसे बार बारबानो माने मा जायो जोंनाव कारेन्टआ माने दानना होयो आरो जेनेबा बार बारनायफ्रावथ' एसे मोजां खाथायनो खिन्थु नै बेबायदि जुदि बोथोरावनो जुदि कारेन्ट फैयाब्ला होमबा जों माने मा जागोन नङा होमबा बेबो माने जोंनि थाखाय बिराद मोनसे गिदिर समस्या आरो जायखिजाया जों जा जायगायाव थांनो नागिरदों बे जायगायाव थांग्रोनोसै नङा होमबा नै आङो पावार लोंबाय आङो जायखिजाया जोङो जा जायगायाव थांनो नागिरदों बेयाव थांग्रोनोसै ओमफ्राय बेयावबो माखासे आं नोंथांमोननो नुथाय आरो माखासे आं नोंथांमोननो खोन्थालांसै नोंथांमोना थांफाबाय थादो बेयाव मोनसे माबा मोनसे प्रग्राम दं आरो बेखौ आं दायो खोन्थाथ'ला नोंथांमोना आंजों थांफाबाय थाबासो मिथिगोन दायो जोङो आं जा जायगायाव गारियाव गाखोना दङ आंनिफ्राय दा जों जायगायाव दङ बे जायगानिफ्राय बारा गोजान नङा आरो 5 किल'मिटारसो जागोन गोजाना बे जायगायाव जों थांसै ओमफ्राय नै जोङो फैयै मोनसे गामियाव मोनफैबाय आरो जा जायगायाव फैदोंमोन जोङो बे न'खौहाय बे जायगायाव मोनफैबाय जों जोंनि जानायखौ खोन्थाबाय दहाय खोन्थादोंमोन आङो नै मानसिना थफ्ला होयो नै बिदि थफ्ला होयो बे बेदर अमा बेदरजों थाइगिरजों কি এইটো চব্জি এইটো ঔটেঙা আৰু কি গাহৰি মাংস ওয়াও বঢ়িয়া এইটো কি হা सबाय वा माथो बर'बो रोंबावलायसो ओरैजाय नै जादों बिसोरबो ओमफ्राय ओरैजाय बिसोरलाय मा सोरबानि गोलोमनायानो जाला गोलोमसो गारदोंना आइयो बोरैबा खोमसिसो नुबायलै मोजां नङासै सबाय কেনেকুৱা লাগিছে আটাই দেচোন খাই চাচোন টেষ্টি হৈছে না হোৱা নাই বঢ়িয়া না কেনেকুৱা বঢ়িয়া কেনেকুৱা বঢ়িয়া টেষ্টি আচ্ছা বঢ়িয়া ओरैजायलाय लाजिदों सोरबा मादि होथेदों खोन्थानोदे आङो बेलाय जालाय रानि मादि गोथाव नामा मादि मोखां होथेदों सोरबाफ्रा लाजिदोंनो सोरबा नुदोंना नै गोथाव जानाय जायाखै ओरैजाय नै साप्लाया नै बेयावहाय बेदर रानग्राफ्रा आरो माने थाइगिरजोंहाय अमा बेदर आरो नै थाइगिरा गथा होदों जानो मोजां जागोन बायदि मोनदों आं खुदै गलायनाय बायदि मोनदों आंखौबो एसे दाय जागोन र' मोजांनो बै जाहैबाय बिसोरो सबायखौहाय पेरेट होनना बुङो दै पेरेटजोंहाय अमा बेदर ना पेरेट ओमफ्राय बियो बे मा बुस्थु কি बुस्थु এইটো दाउ साना भाजी नैबे जाहैबाय पेरेट सबायजोंहाय अमा बेदर आरो बेखौ पेरेट होनना बुङो पेरेट ओमफ्राय ओंखाम थफ्लाया नै आं माखासे भिडिअआवबो बिदि खोन्थाखाबाय ओंखामखौहाय माबायदि लायो नङा होमबा दायो आं खोन्थाबावनोसै नै बिसिना ओंखामखौहाय थफ्ला लाखायो आरो बानायना दोनखायोमोन नै आं दायो खोन्थानोसै नुदोंना नै बिदि आरो थफ्ला माने जोंनिबा मा जागौमोन बेयावनो ओंखामखौ ओरैजाय ज' दोननानै ओमफ्राय माबा मा होनो बेखौहाय खेरखा लानानै लांगौमोन ओमफ्राय बिसिना नै बिदिखा थफ्ला आरो दा बेखौ ओरैजाय थप होनानै होलांसिन आरो ओमफ्राय आरो बेयाव मोनसे मोजां आरो मानो होनना बुङोबा माने बिसिना बारा खरसा जाया मानो होनबा डिसबो बायनाङा ओमफ्राय लोगोसे माबा मा होनो बेखौहाय डिसपिजलफ्रा थाखासै ओमफ्राय माने डिसनि माबायाव आरो बिसिना बियो थाबाय आरो बुंनो आरो माखासे मानसिफ्रा माने जानाय लोंनाय समफ्रावहाय माने बिलाइनि माबायाव जानांगौनो लाइहौलाय बिलाइफ्राव जानांगौ होनना बुंदों आरो ओरैजायनि मानसिफ्रा गरमखाय माने थानो हायाखै आरो ओरैजाय सासे रायलायहैनो र' आङो राजेनखाय ओरैजाय माने बेयो सासेया नार्जारि बे माने माबे गामिनि मोनथाय बेजों एसे रायलायनो र' आङो बर' रोंलाथाय मानसिया एसे मिनिदों माथो रोंगौ बायदि मोनदों आं अक्को मेदम नलु टेला दं आंना रायलायनाय जादों जायाखै बेखौथ' मिथिला मारै खबरा मोजां ना आइयो माबायदि मोजांब्रा बिदिनोसै मानसिखौ नायनानै माबायदि नुदों बर' बायदि नुदोंना नुवाखै मानसिखौ नायबाथ' एसे बर'नि स्टाइल नङा मानसिखौ नङा होमबा ना एसे बेलेग नुयोना बेलेग एक्सुवेलि नोंना नोङो मामार नोंना टाइटेला जोंना नार्जारि नोंना मिसेसा जोंना माबा
सिगांना नरमोन नर' ओमफ्राय दा उननिया सिन्थे हामा सानै सानै वाव नोङो ओमफ्राय बेसेबां सनाव बे जायगायाव फैनाय नों जेनेबा बर' गामिफ्राव फैनानै मा खारन थाखाय फैनायमोन नोङो बे समाव जों उन्दैयाव फैनायथ' उन्दैयाव फैनाय माबाफोर रिजनफोर दङ नामा फैनायनि माने जों बोराय बुरियाव फैबाय बेयावनो फैखानाय माने बरंआव थांदोंमोन ना आच्छा माबा ओमफ्राय दाउस्रिनिफ्राय दरंसिम ओमफ्राय बरंनिफ्राय जोंनि बाहाय फैदों आरो फानबारियाव फानबारिनिफ्राय दा बेवहायनो गिदिं दंसै आरो ओमफ्राय जेनेबा नोंनाथ' जेनेबा दा गथ'फ्रा बर' रोंदा माखासे रोङो माखासेया रोंला माखासेया दा उन्दैसाफ्रा रोंला ओमफ्राय दा नोङो बेयाव नैबे दा थानायाव खै बोसोराव फैनाय नोङो बे जेनेबा बै मोनसे गामिनिफ्राय बेयाव खै बोसोर जाखो 10 बोसोर 12 बोसोर जाबायना बेनिफ्राय बेखौ मानि थाखाय नारेंजान होननानै गामि दोननाय बे दैनि नामानो नालायानो नारेंजान गावसिनि नामै दोनदों आरो गावसिनि नामै नारेंजान होननाय बुस्थुआ मा जायो नारेंजान होननाया माने नारें माने मोजां साफा दैया आरो जेनेबा साफा दैया माने साफा गोजों नारें माने गोजों ओमफ्राय दायो बिहामजोफोर मोनजोब्बाय ना मोनबाय गासिबो गथ' गथाय नातिपुति सोब जाजोब्बाय नातिपुतियाबो माबा मोननो सम जालायलांबाय माथो बिहामजोसो होमबा नोंनाबो सानै ना ठीक আছে सिगांना थैदों ठीक আছে गोजोननाय थाबाय बिथाङाबो माने बेसेबांबा समनिफ्रायनो बेयाव दंखायो ओमफ्राय दा माने बिथाङा मा जाहैबाय माने मिरिनि पारफेक्ट आरो मिरिखौनो हमना लादो मिरि माने मिसिं आरो जोंथ' फ्राय माने जोङो मिरिबो बुङो मिसिंबो बुङो एक्सुवेलि बिसोरो मिरि आरो मिरि नङा मिसिं मिरिफ्रा माने सामगुरियाखौसो मिरि होनना बुङो मिरिया माने बिसोरो सिगांनिफ्राय मिरिखामोन बेनिफ्राय बिसोरबो लेन्ड नागिरनायनि माबायाव बिसोर माने मिसिं दाना लानो गोनां जादों नङाबा मिक्रि हिल दंना मिरि हिल हिल्स दं मोनसे जायगा दंना बिनि थाखायनो मोना आरो बिसोरो ओंखायनो दा बिसोरो मिसिं दाना लादों गोजोननाय थाबाय बिथांजों माखासे रायलायबाय ओमफ्राय ओरैजाय नै सासेजों रायलायना आं बे मिरि सिख्लाजोंहाय रायलायाथाय बेफोरलाय साना नासाव लाजिदोंनो मा जाहैबाय बिराद आं दहायनो खोन्थाखादोंमोन नङा होमबा आङो मोनसे जायगायाव थांगासिनो मोनसे प्रग्राम दङ बे प्रग्रामाव आङो थांगोन होननानै आङो फैयै बेयाव मोनफैबाय बे जाहैबाय जोंहा जों बुंगोन जेनेबा मा होनो दसाथ' नङा मासो बस आरो जेनेबा जोंनिबा बस ओमफ्राय बिसोरो जाहैबाय दसा होनना बुंबाय बेखौनो आं नोंथांमोननो दहायनो खोन्थाखादों आं फैगासिनो आं नोंथांमोननो खोन्थागोन बिदि होननानै ओमफ्राय दायो मेन खोथाया जाहैबाय ओरैबायदि गरम नालाय गरमखाय माने मानसिफ्रा सेरखाय बेरखाय दङ ओमफ्राय सोरबाफ्रा माने गोजाननिफ्राय फैनायफ्राबो सोरबा जादों थांदों आरो दहाय माखासे जानाय आइटेमफोरखौबो एसे खोन्थाबाय माखासेखौ खोन्थाजोबनो हायाब्लाबो ओमफ्राय दायो जोङो दासो मोनफैदों नालाय ओरैनो माखासे आङो खोन्थानो होननानै बेखौनो भिडिअ बानायलाबायबाय ओरै साइड एसे लाबाय ओमफ्राय दायो आं जानायखौबो एसे खोन्थानोसै ओमफ्राय बिसोरनि माखासे नेमफोरखौ मोजां मोनदों आङो मानो होनना बुङोबा बिसोरना माने डिस नाङा माने जोंना माने डिस बायनायावबो माखासे फैसा खरसा जायो बिथांमोना अकल माने डिसप'जेलखौल' बायो ओमफ्राय बिथांमोना दहाय नुदोंना लाइयावनो बिथांमोना ओंखामखौ माने थफ्ला खाथुमनानै दोनखायो ओमफ्राय जास्ट जुदि नोंनो नांगौबा थफ्ला मोनसे बिदि राननानै होयो आरो जोंनि बायदि माने बिसोरना बारा बासननि गोनांथि गैया मानो होनना बुङोबा जोंना माने ओंखाम राननायावनो नोङो खेरखा बायदिसिना बेफोरबायदि लानायावनो बासना बिराद बुरजा बासन नांगौ जायो बिथांमोना जास्ट माने ख' मोनसे हेब्बाय ख'आवनो माने बिसोरो थफ्ला लानानै ओरै थप मोनसे राननानै गालाङो आरो ओमफ्राय बिसोरनि ओंख्रिया मेन फेभारेट ओंख्रिया जाबाय बिसोरना बेदरा अमा बेदरा बिसोरनाव थाखायो मेन फेभारेट आरो बिसोरना ओमफ्राय बिसोरना माखासे जाब्रा मैगं थाबावो बोरैबा माबा माबि मैगं होनोलै मैद्रु जाब्रा माने मैद्रु माबा बिसोरना ओइ दुम्रु बिलाइ ओमफ्राय माबा माबि थायोलै आं नामफोरखौ बारा मोजां मिथिला खिन्थु आं जानो मोजां मोनो आरो बेनिफ्राय बिसोरना पेरेट होनना बुङो पेरेटआ माने बिसोरो सबायजों अमाजों संखागोन आरो बिसोरना माबा मोनसे हुखाम जायोबा बिसोर मोनजाखागोन बेनिफ्राय अमा बेदराथ' दहाय खोन्थाखाबाय आं बिसोरना फेभारेटखा ओमफ्य दायो जोङो जानायखौबो एसे खोन्थानोसै नङा होमबा दायो जोङो मोनफैग्रोबाय एसे जानोसै फैबाय हिसाबैथ' जोंथ' ओंखामखौथ' जालांनांगोन दहाय फुङावनो जानाय ओंखामाबो एसे उखैबाय जाबायदि हायो एसे जालांसै थेवबाबो आंहा अमा जानायनि इसिबां माबा गैयामोन
थेवब्लाबो दायो होलाय हिसाबै एसे अमाखौ आं जानाय नायनोसै जाना खोन्थागोन आरो माने थाइगिरजों अमाजों संदों नालाय थिग আছে लोगोफोरना बिदिबा दायो जानायखौ एसे खोन्थालांबाय थानोसै आङो नोंथांमोना माने बेयावहाय बाराद्राय मानसिनो जोंखौहाय माने स्पेसियेलि मोनसे जायगायाव लिंबोबाय आरो न'आवहाय फेनावहाय नै बेखौ एसे खोन्थानोसै आङो माने गरमखौथ' बुंजाखाया बे समावहाय माबायदि गरम नङा होमबा ओंखायनो जोंखौहाय माने मोनसे न'आव लाबोबाय आरो बे न'खौबो एसे खोन्थाबाय नै आङो ओरैबायदि गरमखा बोथोराथ' लाजाखाया ओमफ्राय नै बिसिना बैसां न' थाखायो नालाय बैसाङाव जों गाखोबाय आरो दायो नुदों बहिम माबा खोमसि सोमदों नै फांखायाव आरो होबाय जों दायो एसे जायगाफोरखौ एसे खोन्थागोन दे आङो है बोरैबालै आस्ते गोलैनो हागौलै मोजां थायाबा नै इसेयावनो गोलैथारसै इसे बावबाना आङो ओंखायनो बिसिनाव फैबाथाय एसे मोजां नायनांगौ माने आं एसे बारखौ जिरायनोसै दे एफाले बहिमार आरामसे फांखायाव वाव ओरैजाय नुदों ना वाव ओमफ्राय ओरैजाय नै बेयो जोंनि थाखाय गियानोसै बेदर बेदरनो नै थाइगिरजों अमा दहाय खोन्थादों आङो आं माने अमा बेदर जायो बिराद गोबाव जाबायमोन नैबे जोंहा राजेनखाय नै बेयो न'आ बिनि जानांगौ ना आपनार घर नेকি ककाय परियाल आच्छा ओमफ्राय नै जोंनि थाखाय मा लाबोदों नुदों ना बियारजों होना होनसै दहायनो खोन्थाखाबायना आङो जानायखौबो एसे खोन्थासै नोंथांमोन नङा होमबा नोंथांमोना नायदो गोबावथार जाबायमोन आङो जायैया अमा बेदरखौ आं टेस्टिं खालामनानै जानि र' जों राजेनखाय जुदि नैनिफ्राय थुग्रा बानायदों बियो थुग्रानि जानि आं वाव नुदों नै वाव नै बिराद गोबाव जाबाय अमा बेदर जायो नुदों ना एबार जानायखौ खोन्थासै आं नायदो दै बिराद बुन्दुबो नुदोंना बिराद गोबाव जाबाय आं बेदर जानाया ओमफ्राय मेना नै बिनोमोन आरो जों फैनाया बेनो मालिकआ बिनि न'आवनो आरो ओमफ्राय सोरनि मा जादोंमोनथाय बेखौथ' आं मिथिला सोरनिमोनथाय नै बे लोङा जाहैबाय नै ओमफ्राय लोगोआ बेबो होथारसिन आरो दा जानाया नै आंनोबो हरबाय मोनसे बियारा ओरैजाय थाबाय ओरैजाय गिराजों एनाखाय नै गोलोमना अबस्था गैला नै गोलोमजोब्बाय नुदों ना ओरैनो थानो हाखाया माने गोलोमनाय गरमा बे न' गंसेनिफ्राय जों फैनानै दायो जोङो जोंनि थाखाय जानाय लोंनाय लाबोबाय नै दहायनो खोन्थाखादोंना आङो लाइआवसो आरामसे जुनानै लाबोयो होननानै आङो ओरै मबाइल ओरै फारसेयाव मबाइल हमबाय ओरै फारसेयाव आङो खुलिनो नागिरदोंमोन नाथाय आं खुलिनो हादिया आंना लोगोखौ आं खुलिनो होबाय बे खुलिबाय आरो बेयाव मा जायो माने ओरैबायदि गरम माने मानसिफ्रा जादों आरो थांदों आरो ओमफ्राय जोंनो लास्ट जाहैबाय उनावहाय मोनसे जायगायाव जों दसे जिरायनानै दहाय जानाय लोंनायखौ एसे खोन्थादोंमोन आङो बेयावहाय नै आंनो ओमफ्राय बे लोगोआ ओंखामखौ खेवनानै होबाय ओमफ्राय आरो बेयावबो नै ओंख्रिया जाहैबाय मा होनो बेयावहाय अमा बेदरजों थाइगिर बेनिफ्राय बे सबायजोंहाय अमा आरो बिसोरथ' दहायनो खोन्थाखाबाय आं नोंसिनो बिसोरो सबायजों अमा बेदरखौहाय फेरेट होनना बुङो बिसोरनि माने एखेबारे कालसारनि ओंख्रि आरो बेयो सबायजों माबाया थाखायो बिसोरना अमा बेदरा बेखौ बिसोर बुङो फेरेट होनना बुङो ओमफ्राय थाइगिरजों मा होनो बेखौहाय अमा बेदर आङो जादों एकदम थफ्लानै जाखादों